गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। नै दिनैनि भिडिअआ जाबाय राज फुजायाव बेरायनाय। ओमफ्राय बेखौनो आङो मोनसे प्रब्लेमनि थाखाय हेगारनो हायाखैमोन, खिन्थु दिनै हेगारनोसै। भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना लोगोफोर, नायलांदो। भिडिअखौ दिनै हगारनाय जाबाय। जोंनि जायगानि खाथियावनो जायो बे फुजाया लोगोफोर। जोङो दायो मुर्तिखौ खुलुमखांनानै सेल्फि पइन्टआव थांगोन आरोना लोगोफोर। नै गाइस नायदो, हा सिंखिजा हाबलांनाय आरोना। जोङो खुलुमलांगासिनो दं आरोना। नै इसोरफोरा नै मा होनोथाय आरोना राज फुजायाव माने बिदि इसोर गोजा आरो मा होनो मिथिया आं बिदिखौ। लारि नै जोङो सेन्देल गानना फैबायना। सेन्देल गाननो मोनो आया खुलिथाबो लायगौ ना आया। हाथाव खुलना थांसै ना फैदो। इसोरफोरा गाइस नायदो, फुजारिया नायदो गाइस, जोंनियाव आजरबारि होननाय जायगायाव बिदि राज फुजा जायो आरोना। नायलांदो, आंथ' नामफोरखौबो मिन्थिया। बिदि दंजोबो माने सब मुर्ति गोजा आरोना। हेल' गाइस, जों दा खुलुमनानै फैबाय आरो सिन्दुर गोजा गोलाव फोनना हरदोंमोन आरोना। ओमफ्राय आं दा ससे हगारना लाबाय नै लेखाजों। जा गिदिर फोनना हरदोंमोन। जोङो दा सेल्फि पइन्टआव हाबनोसै लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोना। नै mwsabai दे बेवहाय फैनानै जोबोद इन्टारेस्ट मोनबाय लोगोफोर। बेयाव डिजे नाइटबो जागोन आरोना मोनायाव। आरो मोदोम गुदुंथार नालाय मेथाइ दामबानो माने मोसानो जाबाय थायो। ओंखायनो मोसा गोसोबायदि जेबो नङा, सोरथो मा होननायावलाय दोननानै आङो मोसानो होबाय आरोना। जानायखौलाय गासिबो मोसाखायो। सानैबो एमब्रांबाय थांनो गाइस। ओमफ्राय दसे बेरायनानै जोङो थांफिननोसै आरोना सेल्फि पइन्टनिफ्राय।
बिराद मोजां मोजां डेक'रेसनफोरा बल बल